खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन गुलि गावनाय जाथाय गुलि गावनानै रां लुथिनानै लांबाय दाखाथिफोरा क'क्राझारनि पर्बतजरा सान्तिपुराव गुलि गावनाय जाथाय पर्बतजरा काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सान्तिपुराव जादों बे जाथाया ग्राहक सेवा केन्द्रनि बिगोमा साफिकुल इस्लामनि सायाव गुलि गावनानै दुथांफोरा रां लुथिनानै लांदों फोरमायथिनाय बायदिब्ला AS16L 5848 नाम्बार थानाय मटर साइकेलजों सानै दुथांफोरा फैनानै रां सानफुबाय थानाय समावनो साफिकुल इस्लामनि आखायाव गुलि गावफैदों आरो साफिकुल इस्लामनिफ्राय रांखौ सेख'नानै लानानै खारलांदों ओजोंहाय गुलि नांजानाय साफिकुल इस्लामा जोखोम जानो गोनां जादों धुबुरी तामारहाट पुलिस थानानि सिङाव थानाय बरजान गामिनि थागिबिमोन साफिकुल इस्लामा सासे आइजोआ रां लांनो थाखाय ग्राहक सेवा केन्द्रआव फैनायनि उनाव साफिकुल इस्लामा रां सानबाय थानाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों फरायसुलिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 6 अक्ट'बर अदेबानि गाबोननिफ्राय आसाम सोरखारनि निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों रांखौ फरायसुलिफोरनो राननानै होनाय जासिगोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे खौरांखौ फोसावदों मोनफ्रोमबो बिधानसभा बियाबनि सिङाव मोनसे सभा खुंनायनि गेजेरजों फरायसुलिफोरनो बेखौ राननानै होनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो गिबियाव ड्राफ्ट राननानै होनाय जागोन फैगौ नभेम्बर दाननिफ्राय फरायसुलिफोरनि बेंक एकाउन्टआव थोंजोङै रांखौ ट्रेन्सफार खालामनानै हरनाय जागोन होननानै फोरमायथिदों जुदि सोरबाफोर फरायसुलिफ्रा बेखौ मोननायनिफ्राय थालांनो गोनां जादोंब्ला बिथांमोनहा आंनो मिथिहोनो हागोन होननानैबो फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव मुं थिसननाय फरायसुलिफोरनो दानफायाव 10,000 राङै होनाय जागोन गासै 10 दानाव होनाय जागोन आरो 10,000 रां होनाय जागोन ग्रेजुवेट फार्स्ट इयाराव मुं थिसननाय BA BSc बिकमआव मुं थिसननाय फरायसुलिफोरनो दानफायाव 1,250 राङै होनाय जागोन गासै 10 दानाव होनाय जागोन राङा गासै 12,500 रां होनाय जागोन थिग बेबायदिनो पोस्ट ग्रेजुवेटआव मुं थिसननाय BEd MA MSc MComआव मुं थिसननाय फरायसुलिफोरनो दानफायाव 2,500 राङै 10 दानाव गासै 25,000 रां होनाय जागोन BTCनि गोहोआ लोरबां जाबाय नामा मानि जाहोनाव आसाम सोरखारा BTCआव खनले खरस होबाय थानो गोनां जाखो आसाम सोरखारनिफ्राय BTCनि थाखाय फिन मोनसे नटिफिकेशन हरदों जाय नटिफिकेशनखौ BJPनिनो MLA अदेबानि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारियाबो बजबनो हायाखै फोरमायथिनो गोनांदि BTCनि डेभेलपमेन्ट ब्लकखौ दाफिननो थाखाय आसामनि PNRDB फान्डनिफ्राय लाइजाम हरदों आरो डेभेलपमेन्ट ब्लक दाफिननो थाखाय डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दादों जाय कमिटियाव BTCनि सासेबो MCLA EM बा प्रमद बर' बिथांनिबो मुं गैया बेखौ लानानै बिस्वजित दैमारिया डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम फिन लाइजाम लिरहरफिनदों बिथाङा लाइजामाव लिरदों दि BTCआ भारतनि संबिजिरनि सिङाव दाजानाय मोनसे 6 शिड्युल ओनसोलखा जेराव संबिजिरनि बायदियै गावखुंथाय गोहो दंखायो आरो संबिजिरनि बायदियै आसाम सोरखारा आयदाफोरखौ BTCआव गथाय हरखादों जेराव PNRDनि आयदाखौबो BTCआव हरनाय जाखादों आरो संबिजिरनि बायदियै BTCआव ट्रेन्सफार हरखानाय आयदानि सायाव BTCआ एडमिनिस्ट्रेटिभ एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभ अदेबानि रुल बा आयेन बानायनो हानाय गोहो दंखायो बेनिखायनो आसाम सोरखारा जुदि BTCनि डेभेलपमेन्ट ब्लकखौ दाफिननो थाखाय डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दानो नाजायोब्ला बेयो भारतनि संबिजिरनि आयेनखौ सिफायनाय जागोन होननानै लाइजाम लिरहरदों बिस्वजित दैमारिया लोगोसे संबिजिरनि 6 शिड्युलनि बायदियै BTCनि डेभेलपमेन्ट ब्लकखौ जाहाथे BTCआनो दायो बेनि थाखायबो आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम लाइजाम लिरहरदों बिस्वजित दैमारि बिथाङा चिरां जिल्लानि काजलगावआव UPPL सोरखारा हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारि बानजायदों जेराव चिरां जिल्लानि सिडली आरो बेंटल सार्कलनि सिङाव गासै 1,886 नखरनो लेन्ड सेटेलमेन्ट सार्टिफिकेट होनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि अफलाइननि गेजेरजों 1,43,000 नखरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनाय जादों आरो अनलाइन बैसोमुथिनि गेजेरजों गासै 91,000 नखरा हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बेनि मादाव 56,000 नखरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनाय जादों आरो गासै फ्राय 2 लाखनि गोबां नखरनि हानि जेंनाखौ सुस्रांनानै होनाय जाबाय होननानै प्रमद
बर'आ फोरमायथिदों। सिगांनि सोरखारनि समाव अदेबानि 17 बोसोर BPFनि सोरखारनि समाव खालि 15,000 नखरनि हानि जेंनायाल' सुस्रांजादोंमोन। नाथाय UPPL आरो BJPनि सोरखाराव बे 3.5 बोसोरावनो 2 लाखनि गोबां नखरनि हानि जेंनाया सुस्रांजाबाय होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो बनरगाव बियाबाव UPPL दोला जयनिं हाबाफारि खुंदों, जेराव 1,174 सोद्रोमाफोरा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय हाबफैदों होननानै फोरमायथिदों। आरो बनरगाव बियाबाव UPPL दोला देरहागोना रोखा जाबाय होननानैबो दाबि खालामबावदों प्रमद बर'आ। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि BTCनि मोन 40 बियाबाव गिदिंनानै बेखौनो मिथिनो मोन्दों बा बेखौनो हमदांनो हादों। फैगौ 1 आरो 2 दाननि गेजेरावनो BTCनि बे मोन 40 बियाबाव UPPLनि मददगिरिफ्रा 60% गोबां जागोन होननानैबो दाबि खालामबावो बिथाङा। रायजोआव थानाय नंला साब डिभिजन बा महकुमा। गिबियाव मोन 39 बिधान सभानि सिङाव थानाय जेसेबां साब डिभिजनफोर दंमोन बेखौ साब डिस्ट्रिक्ट बानायनाय जाबाय। साब डिस्ट्रिक्टखौ बेखेवनो थाखाय आसामनि मन्थ्रिफोरा मैया आरो दिनै गुबुन गुबुन जायगायाव अन्थाइ खाम्फा बेखेवहैदों बा बेखेवहैगोन। नैथि खोलोबाव मोन 35 बिधान सभानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो महकुमाफोरखौ साब डिस्ट्रिक्ट खालामनाय जागोन होननानै फोरमायथिदों। आरो बेबायदिनो रायजोआव जेसेबां महकुमाफोर दंमोन बेखौ साब डिस्ट्रिक्ट खालामनाय जासिगोन। साब डिस्ट्रिक्ट खालामनायनि उनाव साब डिस्ट्रिक्टनि गाहायनि गोहोआ फ्राय डिसिनि गोहोजों समान जागोन होननानैबो फोरमायथिदों। ओजोंहाय रायजो राजाफ्राबो जायखिजाया खामानिफोर जेरै हानि जेंना, NOC दिहुननाय, MLA फान्डनि खामानि बा रेशन कार्ड बानायनाय, एक्साइजनि खामानिनि थाखाय बा गुबुन गुबुन खामानिनि थाखाय दानिया डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव थांनो गोनां जानाय नंला। आरो बेफोर खामानिखौ रायजो राजाफ्रा गावगाबागावनि साब डिस्ट्रिक्टआवनो मावनो हासिगोन। रायजो राजाफोरनो जाहाथे एडमिनिस्ट्रेसनखौ खाथियाव होफैनो हायो, बेनि थाखायनो आसाम सोरखारा बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों आसाम सोरखारनिफ्राय। दिवाली फोरबोनि थाखाय बेसेन नाङै LPG अदेबानि गेस सिलिन्डार होनो थांखि लादों सोरखारा। PM उजाला योजना बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो बेसेन नाङै गेस सिलिन्डार होनो थांखि लादों UPनि सोरखारा। योगी आदित्यनाथ बिथाङा बेखौ फोसावदों। दिवाली फोरबोनि सिगांनो PM उजाला योजना बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो LPG गेस सिलिन्डार होनो थांखि लादों आरो बेनि थाखाय स्टाफफोरखौबो बिथोन होनाय जाखाबाय होननानै फोरमायथिदों UPनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा। बेनि अनगायैबो फुजा फोरबोनि समाव जाहाथे गोख्रोङै नोजोर लाखियो बेनि थाखायबो प्रशासनखौ खावलायनाय जादों होननानै फोरमायथिदों। आइजोफोरनि रैखाथिनि थाखाय जाहाथे प्रशासना गोख्रोङै राहा लायो, बेनि अनगायैबो समय मथे जौ गलाफोरखौ बन्द खालामो आरो फुजानि समाव जाहाथे जिब जुनारफोरखौ बुथारा, बेनि थाखायबो गोख्रों राहा लानो थाखाय प्रशासनफोरखौ बिथोन होनाय जाखाबाय होननानै फोरमायथिदों योगी आदित्यनाथ बिथाङा। गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानायाव 10 मावसुमाफोरनि जिउ खहा। गंसे ट्राक आरो ट्रेक्टरनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जानायाव 10 लेबार अदेबानि मावसुमाफोरा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो 3 गोब्राब जोखोम जानो गोनां जादों। उत्तर प्रदेशनि मिर्जापुराव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। रिपर्टनि बायदिब्ला 13 मावसुमाफोरा खामानि जोबखांनायनि उनाव गाव गावनि न' फारसे गंसे ट्रेक्टरजों थांगासिनो दंमोन। बे समावनो गंसे ट्राकखौ सामलायनो हायैयाव ट्राकआ ट्रेक्टराव सौख्रांफैदों, जायनि जाहोनाव ट्रेक्टराव थानाय 10 लेबारफ्रा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो 3 गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। हरनि 1 रिंगासो समाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। जाब्रबथाय जानाय लोगो लोगोनो पुलिसनो खौरां हरनायाव उनाव UP पुलिसा फैनानै जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो गोथै देहाखौ बोखांनायनि हाबाखौ मावफैदों। आसाम पुलिसनि 19 अफिसारफोरखौ आयेन बेरेखायै साख्रियाव थिसनजानाय होननानै फोसावबाय। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 2007 मायथाइनि 23 नभेम्बराव 116 साब इन्सपेक्टर आनआर्म ब्रान्चनि थाखाय एडभार्टाइज फोसावदोंमोन, जायनि फिथाइखौ अदेबानि रिजाल्टखौ 2008 मायथाइयाव फोसावनानैबो होनाय जादोंमोन। नाथाय मेरिट लिस्ट फोसावखांनायनि उनावनो जायफोर बिथांमोनहा मेरिट लिस्टआव मुं फैजायाखैमोन बिथांमोनहा कर्टआव थांदोंमन आरो बे थिसनथाइ जानायाव बा सायख'नायाव आयेन बेरेखा जादों होननानै बिजिरसालियाव अजद-हैदोंमोन। बेनि उनावनो बिजिरसालिया मेरिट लिस्टनि सायाव नायफिनबावनो थाखाय आसाम सोरखारखौ बिथोन होदोंमोन। बे लेखायै 19 आसाम पुलिसनि अफिसारफोर जाय आयेन बेरेखायै थिसनजादोंमोन बिथांमोननि मुंखौ मेरिट लिस्टनिफ्राय बोख्लायनाय जादोंमन आरो दा 19 आयेन बेरेखायै साख्रि लानायफोरनि मुंखौ फोसावनानै होदों। मुंफ्रा फारियै शाहिदुर रहमान, भास्कर बर्मन, बद्री प्रसाद बरौती, हेमंत शर्मा, फाराक आहमेद, अमर घोष, नवजीत तालुकदार, कामाख्या मिश्रा, अमीनुल इस्लाम, सासाधर कलिता, शरीफुल रहमान, उद्दीप्त कलिता, नीलिमा बर', भनिता दास आरो माखासे।
नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 3 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।